दिनैनिफ्राय जागायबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया। मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया चिरांनि बिजनी बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै दिनै गिबि सानाव गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, गाहाय सायनासालि, गाहाय जौसां, दिन्थिफुंसालि, हाथाइसालि, थान्दै बादा, हौवासा हिन्जावसा मावबादानि अनगायैबो गासै दालाय आफादफोरनि बादाखौ बेखेवना होयो हाबाफारियाव थिखानाय आलासि बिथांमोना। मख'नो गोनांदि दिनै गिबि सानाव डक्टर हिमालय नार्जारी, डक्टर अमित कुमार मोसाहारी, डक्टर कमल कुमार ब्रह्मनि बाहागो लानाय आरो चरण नार्जारीनि बेखेवनाय जर'खा हाबाफारि फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय थुलुंगाखां सावरायमेलनि सायाव सावरायमेलबो खुंनाय जागोन। आरो गुबुन फारसेथिं डक्टर आदाराम बसुमतारीनि बेखेवनायाव जागोन खन्थाइगिरि जथुम। बेनि अनगायैबो आसामनि मन्त्रि चरण बर'नि बेखेवनाय आरो प्रफेसर फणीन्द्र बसुमतारी, खोरोमदाव वारी आरो डक्टर पिनस हाज'वारीनि बाहागो लानायाव बर'फोरनि गोदान महर रांखान्थियारि जिउखौ बिजिरनाय आयदानि सायाव सावरायमेल खुंनायबो जागोन। मख'नो नांबावगोन दि दिनै गिबि हाबाफारियाव मिरु आफादनि थान्दै मेला आसामजों लोगोसे नेपाल, त्रिपुरानि 2000निबो बांसिन थान्दैफोरनि बाहागो लानायाव जागोन। दिनै बेयो चिरां जिल्लानि थाङाव बिजनी हालामनि नैबे बरलावगाव एबा थेंफाख्रि फोथार बेवहाय दायो जाबाय थादों आरो बे हाबाफारिया सानथामनि जागोन एबा 9, 10 आरो 11 जानुवारि 2022 बेयो जागोन। दा दिनै गिबिसिन हाबाफारि आरो बे गिबिसिन हाबाफारिनि फुं समाव बानजाय आफादनि गोबां हाबाफारि जालांबाय, जेरैहाय गाहाय सायनासालि आरो लोगोसे जोंनि आलासि जिरायसालि, दिन्थिफुंसालि बेखेवनाय, लोगोसे गाहाय दरखं बेखेवनाय, बेफोरखौनो गोबां हाबाफारि बिथांमोना लालांबाय। दा जोङो 12 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मोनसे गाहाय हाबाफारि एबा फरायसाफोरनो थुलुंगाखां जि मोनसे होनायनि सावरायमेल बेखौ दा लाबाय थादों। आरो बे सावरायमेलाव जोंनि मानिजाथाव जोंनि हेमन्त नार्जारी सार, IAS रिटायार्ड, बिथाङा बेवहाय बाहागो लादों। मानिजाथाव चरण नार्जारी बिथाङा बेवहाय बाहागो लादों। डक्टर हिमालय बसुमतारी बेवहाय बाहागो लादों आरो लोगोसे डक्टर कमल कुमार ब्रह्म बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। आरो लोगोसे जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेजनि सासे जोंनि मानिजाथाव अमित कुमार मोसाहारी बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों। थिग बिदिनो जोङो जोंनि हाबाफारिखौ दायो समजों गोरोब जेरैबायदि हाबाफारियाव होदों बेखौ जों लालांबाय थागोन। आरो इतिमध्य जोंहा जों मिथिनायाव थान्दैफ्रा सौफैबायानो, आफार आसामनि सौफैबाय, जोंहा नेपालनि सौफैबाय, सोनाब बंग'निफ्रा फैगासिनो दङ। आरो बिदिनो जोङो बेलासिहालागै 2000नि बारा थान्दैफ्रा बेवहाय बाहागो लागोन। आरो जोङो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जि थान्दैमेल, गिबि थान्दैमेल बेहाय जागोन। आरो बेनि गेजेरजों जोङो गोबां आयदाखौ जों बेवहाय सावरायगोन। जोंनि आथिखालनि माखासे जेंना बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बर' बिजोंनि जि फरायसालिफोरनि माने अबस्था, जोंनि फोरोंगिरिफोरनि अबस्था बा जोंनि राव थुनलाइनि गासैबो बिथिङावनो जों बेखौ सावरायगोन। आरो उनावहाय जोङो 11 जानुवारि खालि जों नोंथांमोननो मिथिहोगोन जे जों मा थांखि लागोन।